हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो नोंथांमोननि खाथियाव मोनसे भिडिअ शेयार खालामनो लाबावदों। बेनो जाबाय आत्मनिर्भर स्किम। बेनि सायाव जोंहा मोनसे आपडेट मोननो गोनां दंमोन एबा दिनै 2023 मायथाइनि 23 सेप्तेम्बर दिनै 23 सेप्तेम्बरनि माने मा होनदों 23 सेप्तेम्बराव जोंहा बेयो अनलाइन एप्लाइ जानांगौमोन ना होमबा दिनै जाबाय नाथाय अनलाइना पर्टेला गेवदोंना गेवाखै जों बेखौ चेक खालामगोन। जोङो बेनि माखासे फाइनान्सियेलनि सोमोन्दै एमाउन्टनि सोमोन्दै जों रायलायखाबाय। बेवहाय मोननो गोनां 2 लाख 5 लाखसिम आप टु 2 निफ्राय 5 लाखसिम दङ। नाथाय सोर 5 खौ मोनगोन आरो नाथाय सोर बायदिया 2 लाखखौ मोनगोन बेनि सायावबो जों एसे क्लियार खालामनानै लाबावदिनि। दिनै 23 नै बेहाय डेटखौ नुनो मोनखाबाय। नाथाय अनलाइन गेवदोंना गेवाखै जों बेखौ नायगोन आरोना। बेनिफ्राय माखासे जोङो दायो गाहायाव नायलांसै जोङो अनलाइन हिसाबै जोङो एप्लाइ अनलाइना जाथारमारदों ना माराखै आरो बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ एसे जोङो सावरायबावदिनि। जोङो बेहाय मा आपडेट गोदानफोर होदेरदों नामा जों बेखौ नायनो गोनां। जों बेहाय जेरै सिगाङाव मोनदों बेबादि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बे एखेखौनो मोनदों। दायो जेसेबां गोदानफोर दङ बेफोरखौ जों चेक खालामनि। बाहाय नुनो मोनदों मोनसे बेंक एकाउन्ट हिसाबै बेहाय मा होनो बेंक एकाउन्टआ 31 डिसेम्बर 2023 नि बेनि सिगां मा होनो अपेन खालामनाय एबा कमार्शियेल हिसाबै बाहायजानाय एबा एकाउन्ट नोंथाङा खुलिनाय जानो नांगोन होननानै बुंदों बेवहाय। अब्ला जों बेहाय नुनो मोनबाय मोनसे आपडेट एबा गोदान आपडेट। नोंथाङाथ' एक्सचेन्ज कार्ड गोदान नांथारखागोन होननानै बुंदों। जोङो बेहाय गाहायाव मा डकुमेन्टस रिकुयार एबा गोनांथि जामारो बेखौ थोंजोङै जोङो बे अफिसियेल साइटनि सिङावनो मोनथिनानै लाबावगोन आरोबाव फिन खेबसेबाव मोजाङै नायफामबावगोन। बेहाय नुदों जोङो स्किल एनहेन्समेन्ट हिसाबै स्किल ट्रेनिं होगोन होनदोंना 1 मान्थ बेवहाय 10,000 नोंथांनो बेनिफिट एबा सेलारि हिसाबै होगोन होननानै बुंदोंमोन। जोङो बेनि मा स्किल्स मोनगोन आरोखि ना बेखौ जोङो बेहाय नुनो मोनगोन नै बेनो जोंनो बे 1 मान्थ स्किल्सआव माखौ होगोन जेरै स्टेसनारि पल्ट्रि गड फार्मिं फिसारिस बेफोरबायदिनो एग्रिकालसार हर्टिकालसार डायरि फिगारि पेकेजिं बेफोरबायदि माखासे बाव थानाय गासै पार्टिकुलार्सखौ लानानैनो जोंनो स्किल ट्रेनिंखौ होनाय जागोन आरो। दायो गाहायाव नायदों हाउ टु एप्लाइ बेखौ जोङो अफिसियेल साइटआव बेहाय लिंकआव थाङोब्लानो जों मोनगोन एबा हागोन आरो एबा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों आङो एप्लाइ अनलाइननि स्टेपखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो जोङो बेवहाय गोनांथि जानाय डकुमेन्टसनि बागै जों बेवहाय नायगोन आरोना नोंथांमोना मा डकुमेन्टसखौ नांथारमारगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जों बेहाय नायदो। नुनो मोनदों जों बेवहाय पासबुक नांगोन आधार कार्ड एबा भटार कार्ड जायखिजाया नोंथाङा पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स एबा जायखिजाया आइडि प्रुफ नांगोन। बेनिफ्राय पासबुकआवथ' नांखागोन लोगोफोर। बेनिफ्राय एड्रेस प्रुफ बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन नांगोन। बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मास्ट बि नांथारगोन जेराव नोंथाङा आसामनि रेसिडेन्स हिसाबै नोंथाङा बेवहाय सिनायथि जागोन। बेनिफ्राय बेंक पासबुक बेखौथ' नांखागोन। बेनिफ्राय पेन कार्ड बेफोरबायदिखौ सियर नोंथाङा होनो नांगोन आरोखि ना। दायो जों गाहायाव नायबावदिनि नायदो स्टार्टिं डेट बेहाय जों डेट हिसाबै नायदो बेवहाय 23 डेट रेजिस्ट्रेसन बेनिफ्राय अनलाइन बियो आरो लास्ट डेटआ माब्ला जागोन होननानै बुंदों अक्ट'बरनि 22 तारिखआव बियो लास्ट डेट जागोन होननानै बुंदों लोगोफोर। अब्ला जोङो नायनोसै बेनि अफिसियेल साइटआ। दायो जोङो बेहाय ससे थांनानै नायगोन अपेन जाबाय बियो रेजिस्ट्रेसन दिनै 23 सेप्तेम्बराव रेजिस्ट्रेसन जाबाय बियो बेलासि समनिफ्राय। दायो जोङो गाहायाव नायबावदिनि जोङो मा प्रफेसनेल कर्स थानाया एबा प्रफेसनेल माखासे स्किल्स थानायफोरा मा बेसेबां एमाउन्टखौ मोननो हागोन जों बेखौ बेहाय मिथिनानै लागोन आरोना। गासिबो 5 लाखखौ एलिजिबोल जाजोबनाय नङा। 2 लाखसखौ सोरबायदि एलिजिबोल जायो आरो 5 लाखसखौ सोरबायदि एलिजिबोल जायो जों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। दायो 5 लाखनो बेवहाय बेखौ सोरबायदिया मोनगोन। बेहाय नों फ्रि इन्टारेस्ट गभर्नमेन्ट लन बेहाय नोंथाङा जेराव इन्टारेस्टखौ एबा सुदखौ नोंथाङा नांनाय नङा।
जाय नोंथाङा गथा एबा आसोल रां लागोन बेखिनिखौल' आफ्टार 5 इयार्स नोंथाङा सुख'नो नांगोन। जेराव प्रफेसनेल कर्स हिसाबै जायबायदि एमाउन्टखौ मोननो हागोन बेखौ नायदो। इन्जिनियारिं, MBBS, BDS, भेटेनारि, फिसारि बा एग्रिकालसार एबा हर्टिकालसारफोर थानाय माखासे प्रफेसनेल स्किल थानायफोरा 5 लाखखौ मोननो हागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय ग्रेजुवेट, ओमफ्राय पस्ट ग्रेजुवेट, ओमफ्राय नोंथाङा जायखिजाया टेकनिकेल एबा स्किल्स थानाय जेरैहाय ITI, पलिटेकनिक नोंथाङा कर्स कमप्लिट खालामदोंब्लाबो मेट्रिकुलेसन्स, SD, OBC, SC बिथांमोना 2 लाखसखौ मोननो हागोन होननानै बुंदों लोगोफोर। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम नोंथांमोना आरो